हेलौ लोगोफोर माबोरै दं वेलकाम बेक अगेन दारिया ओरैबायदि जाबाय माने सिननो समानो गैला थ' मा बुंबावनो दा एसे माने रेस्ट मोनलायबाय आरो टाइम थ' ओंखारबोलायबाय आरो एसे दा साहा ता लोंनानै थांफिननोसैलाय आरो थ' लोगोफोर ब्लग हिसाबै भिडिअखौ लानानै फैनाय जादों नैबे समावहाय आरो दिनै बिराद दावराय नायबाय माने ओरैबायदि दावराय ओंखारदोंना अखाबो एसे ख्रेब ख्रेब हागासिनो थ' आं एसे दावरायखौ दिन्थिलांगोन लोगोफोर नुफेराखैमोन माने खाथियावहाय थ' बेयाव फैनानै दा बिराद दावराय नुदों आरोना मोजां नाङो दावरायफोरखौ नायनानै थ' लोगोफोर बिदिनोसै मोखाङा मेमब्रां जाजोब्बायलै एसे माने खामानि मावनानै आरोना थ' आङो दा एसे रुम फैगासिनो आरो दसे ब्रेक लानानै माने थांफिनगोन आरोना दसे ब्रेक लानानैहाय थांफिननोसै रुमाव मोनफैबाय नै थ' आङो दिन्थिलांगोन एसे दावरायफोर बिराद दंलाबायो थ' दिन्थिलांगासिनो आं थानाय लकेसना माने बेखिनियानो दा माने अखा बिराद ख्रेब ख्रेब हादों आरोना थ' नैबे हाग्रायाव माने बिराद दावराय ओंखारो आरो बेबायदि हाग्रा गुदुना बिराद दावराय दङ बेहाय दावराय नुलाबायो आरो लकेसना बेनो लोगोफोर थ' जायगाया बेबायदिनोसै थान्दा आरो जायो बेलासियाव बिराद बरिया थान्दा जायो आरोना थ' सानावथ' आरो गरमानोसै बयबो मिथिखागौ जायगाखौहाय थ' तामिलनाडु एरिया आरो बिथिंजायबो बेबायदिनो दैफोर दङ आरोना दैसा दङ सिगाङावहाय थ' बिराद बरिया थान्दा मोनो हरावहाय बिल्डिं सायाव फैदों एसे दा तामिलनाडुआवहाय जायगा जायगा बेबायदिनो बिराद गरम जायो आरो जायगा जायगा थान्दा जायो आरोना अटि साइडआवहाय माने बिराद गुसु थ' बेरायनो मोजां अटि साइडआव थाङोब्ला गोजौ एरिया जायोना एसे बेरायनो मोजां ब्लग बायदिसिना खालामनो बिराद मोजां आरो जायगाया थ' जों थानाय जायगाया दा नैबेनो बिल्डिं सायाव दङ आङो दा शुट खालामदों बेनिफ्रायनो जायगायालाय समायना नुयो आरोना थ' बिदिनोसै दावराय आदार जागासिनो मार मोजां समायना नुयो आरोना दावराय गाबनायजोंनो गोमफबजोबखायो माने लाइन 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 थाबायबोगासिनो दावराया हाग्रायाव हाबफैबाय जिंथिंजाय मासे मानैया बैयाव हाब्बाय हाग्रायावहाय बिराद जायो आदार मोजां दावराया बिराद मोजां खाथियावनो नै फिसाबो दङ आरोना बिराद मोजां थाबायलांबाय नै एकदम खाथियावनो नै खिंगुराबो बरियानो हाग्रायाव हाबहैसिगोन आरो बेयो बिथिं नैबेयाव बै नै सिगाङाव दावराय ओंखारसोगारो जों थानाय खाथियाव माने दावराय दङ नै मानै मानै दं बेथिंबो आदार जागासिनो आरो मासेया नोंसिनि थाबाय नै दावरायानो दावराय थ' लोगोफोर टाइमा जाफिनलायबाय आरो दा दसे डिउटियाव थांफिननोसैलाय आरोना थ' आङो बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानाखै भिडिअखौ बेसेखिनिखौनो लानानै फैदोंमोन नेक्स्टआवहाय आङो बेबायदिनो आपडेट्सफोर मोनोबा आंनि चेनेलावहाय आङो लाबोबावगोन थ' दिनैहाय बेसेखिनियावनो भिडिअखौ फोजोबनो सानबाय थ' नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट्स खालामनो दाबाव आरोना थ' आङो दिनै बिदिब्ला बेसेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'बाय लोगोफोर गोजोन्थों बाय बाय